हेल' लोगोफोर मादैया नै थारुन फार्स्ट टाइम थारुन ओंख्रि जानो नागिरदों दै थारुनजों अमाजों एकदम फार्स्ट टाइम जानोसै अमा बेदरजों थारुनजों माखा माखा संनानै जाथारनोसै मादैया ओमफ्राय नै ओरैनो थास होनायजों आं थोरसियाव देनो एवखानानै माबा देखानानै दोनबाबो मोदोमाहाय मोजां गेब्लेनायनि एसे एवफ्रामनानै देनोसै अमा बेदरजों थारुनजों गोथाव गोथाव जानोसैलाय लोगोफोर मादैया मस्ला सामब्राम गुफुर देनानैसो होनांगौ संनायाव गुजुनाय आजां गाजां थारुन मोनना मोनाथाय नायनोसै थारुनथ' नङा बे सावन थारुन आसु थारुन नङा सावन मासनि आबर थारुन पानी डाल दिया पानी डाल के ग्लब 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 गोदौ होबाय करेगा फाइनालि लोगोफोर आंना ओंख्रिया मोनबाय नै सावन थारुनजों अमाजों ओमफ्राय बांद्राय थुग्लिजोबासै आं ओरैबादि मोजां मोनखादोंना सावन थारुना आबर थारुना सोरबा सावन होनो सोरबा आबर होनो ओमफ्राय एसे खोबबासे आराम गोदौनानै खोबबासेयावनो जि मोजां रुइखादों सोर सोर जायाखै बायनानै जालाय खिन्थु अबेबा रुइनाय नङा अबेबा रुइदों खिथौबा रुइयाखै आरो बेलाय थाखायोखा थारुननि आखल बरिया साइस जाखाबाय लुगैनाङा दे लोगोफोर नै सलिड साइस जाखाबाय माखा माखा जानोसैलाय मादैया सयथिबो हाहा ओंखाम जानो रेडि जाबाय लोगोफोर नै आंहा ओंख्रि हायबाय ओंखाम जानोसै नै ओमफ्राय बाय खार'खान्दाय भाजा एवबाय ओमफ्राय मोनबाय आंना गुदुं गुदुं थोरसियाव लानोसै लोगोफोर नै गुदुं गुदुं एकदम रेडि जाबाय खार'खान्दाय भाजा हेल' सोनाफोर मादैया ओंखाम जानोसैलाय ओमफ्राय जि गरमहाय दिनै ओंख्रिया खार'खान्दाय भाजा नै सोर सोर खार'खान्दाय भाजा जानो मोजां मोनो ओमफ्राय थारुनजों अमा फार्स्ट टाइम लोगोफोर बानलु थफा थाइसे लाबाय भुटाननि माबा लांखावनियानो फ्रिजआव दोननानै जागासिनो ओमफ्राय सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला दिनैबो अननानै जोबजासे नायबानो जाबाय ओमफ्राय लोगोफोर आं मानोबा ओमफ्राय होनफ्राङो आङो इउटुबाव भिडिअखौनो रेगुलार होनो हाला गरम आरो सामफ्रामबो महाय ना बेदर जानो आरो देग्लाय नाखौ मोनाखै ना गुरनानै दिन्थिनोबो दै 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 रानबाबो ना थाया रेगुलार भिडिअ होनो हाला ओमफ्राय बिनि थाखाय निमाहा होबानो जाबाय मादैखौ नै आक्रमन लागायसै जा गोथावखा खार'खान्दायखौ थाव बरहा होनानै संनांगौ एवनांगौ होमबा बिराद गोथाव मोनजायो मिलौखोलायो अमा दिनैथ' बिराद गरम होमबाबो नोंसिनि थाखाय आं अमा लायनानै थारुनजों जाबावबाय भिडिअ होयैया गोबावसै ना एक्सुवेलि थारुना बिराद गोथाव दसेनो मोनदों मोननाय नङासो सानदोंमोन आं ओंखाम उखैनायाबो हाला होथारनोसै आक्रमन थाब खालामथारनोसै
जाखानांगौहाय थैबा मोनजाया एकदम जेखौ लुगैदों बेखौ सङै थङै जानांगौ लोगोफोर मानसिफ्रा बारा जोरला दसेनो थैलाबायथारसै माथो दिन थानायावनो जाखानांगौ जायाबाबो थैगोन जाबाबो थैगोन बरिया 마대 gwtao मेंलायलायबाय अमायाबो गोदै गोदै मोनलायनाय गोथाव थारुनाबो गोथाव गासैबो गोथावजों गोथावजों गोथाव संबायबा गोसानो मोनामलायदों बानलु गोसाबासो ओंखामखौ जानो हायो enggak, itu besar.